नै साहा फुदुंनाय दैया जागानायाव रोंगोन होनना बुंदो रोंगोन आरो आंहा मिथिया आरो आं नायबाय थागोन आं इनि साहा लोंनानै जों खानैल' खैथा होखो ए नोंसो मिथिगौ आरो आं मिथिया नोंसोर रोंगो होनदां ओंखाय नों रोंगो होननायखाय रोंगो खाथियाव ओइ नङा इखौ बन्द' खालाम दे लगायफिन इखौ जा इ होनाय जादों जां दे गोजौ थिखां साहा फुदुङो नै अखानैल' ना जोङो नोंनि फुदुंनायखौ लोंगोन आं मा टाइमाव सापात होयो मा टाइमाव सिनि होयो सापातखौ होग्रोखागोन दे गोखा जायोना गोदै जायो मोनहाखौनो सरालै फुदुंनो रोंगो होननायखाय साहा फुदुङाखैना मा मिथिगो सामस गैया सामस दङमोनथ' माले nambah nama gila deh yang harus yang tuh be दोन आंनि साहा फुदुंनायखौ नोंनि गोदौबायानो मालायनिया साया सापातसो बारा जादों बायदि मोनदो दे आं नोंनि साहाखौ नोंसो सिरा एवनि सिरा गोदौबाय दे साया जादों जायाखै नोंनिया नाय जाबाय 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 जादों जायाखै नोंसो मिथिगौ ए दे होमबालाय बन्द' खालाम लुबैयानो साखो मादि गोदै बारा जादोंसो आं अ जादों दे सापाता आं बारासो जादों सानदोंमोन दे लु औ नैबे मिक्सार एवबाय सिरा एवनाय दंबावोमोन दाख्लैनि ओइ मेथाइखौ बहर नै इखौ बारा जाया मोननैल' जागोन खानैल' जोङो रावबो गैया जाहाबो गैया ए नोंसाबो गैया रावबो दे नोंखौ फुदुंनो होबाय आरो दिनै नों रोंगोन होननायखायसो आं फुदुंनो होबाय रोंदोआनो दे जादोआनो इनि कालाराबो गोसोमद्राय जायाखै सिराखौ दाला सिराखौ नों सोमना जागोनबालाय सोमना जादो आंनिखौ आंनो होनाङा सिराखौ जोंना नाइनटिनि साखो नांदो सिनि नांदो दे ओमफ्राय गोखा मोनलोंदों एख' नङा थेवबो जादो साहा फुदुंनाया आंनिया रोंदो मालाय नै फुदुंनो रोंदो दे फुदुंनो रोंदो दे इयो ओइ बिस्कुटखौबो जानोबा जा जागोन बेखौ जा मोनसे नोंनिखौ मोनसे जा मोननै जा इखौ आं मोनसे जानोसै गोथाव मा जानाय नों बैग्रि लानो फैदोंमोन आं बैग्रि बायना लाबोदो मालाय भुटानाव हांदोंनो माला हांदोंमोनलै बुधबार ओमफ्राय मा नायना फैखो अन्थाइ मान गिदिर खालासा ओमफ्राय मालाय भुटानाव थांदो नै दाख्लै थांदोनो स्कुलनिफ्राय मा जादों अन्थाइ गिदिर ओमफ्राय मा जादों माबा मास्टारफोरा जाहोदो मा जाहोदो दाउ बेदर बा दाउ बेदर ओमफ्राय ना ओमफ्राय भाजा हो भाजा ओमफ्राय ओंखाम
मा ओमफ्राय नायदो दालि मैगं मा नायदो जोङो मन्दिराव गाखोदो फटक साफाय दं साफायाखै ए मन्दिरा मान गोजौ 73 सिरि बापरे थाबाय थांखाद' अ खैजोन थांदों होमबा नोंसोर बुहुद मानसि थांदों मोजां नांदों नायनानै बा मालाय जों थांनो मोनाखै भुटानाव मोनाखैथ' र' ओइ आनै दैया नोंसिनि ओमफ्राय बै दैमा साफा बिथिंनिया गथाय अन्थाइ गोजा अन्थाइ फिसा दैयाबो सिरिया दों नांबावगौब्ला सिङाव अन्थाइ फिसा मानसिफोरा ना खारबाबो मान मोजां नुयो नाखौबो नुखायो अ बा सिनायखायो मालाय दे मोजाङानो जादों गोजोनदोबा नुनानै गोसोखो ए मालाय दे होमबा दोनथ'नोसै दैखौनो लोंनो मोनलायलायदो इनि दैखौनो लोंद' लोंनानै द' लोंखायो मानसिफ्राबो ए मान गोथाव ए दे गोथावबालाय गोथावबा दे होमबा बाय होनदो मबाइलाव बाय आखाइखौबो होना आखाइखौ दे होमबा